Hey guys, welcome back to my another vlog. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव गोसो गोथारै बरायनाय बावनाय थाबाय। गाइस, नोंसोरो आंनि सिगांनि भिडिअ बे आं गुवाहाटीयावनि रपवे गाखोनाय भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। जाय नुवाखै अननानै नायहैदो। आङो दिनै न'आव थांसिगोन। आं गुवाहाटीयाव सानथाम जाफैबाय। आं दिनै थांस्रानायनि आं नोंसिनो मोनसे गार्डेन दं आरोना, मेम'रियेल, वार मेम'रियेल। बेयाव खाथियावनो जों थानाय खाथियावनो गोग्लैयो। आं बेखायनो दिनै नोंसिनो थांनायनि सिगां बे पार्कआव बेरायनानै नोंसोरजों एसे शेयार खालामलायनो सानदों आरोना। ओरै लामाजों फैदोंमोन जों, फैनायाव ओमफ्राय आं नुबोदों आरोना, एसे साइज नुदों। बेनि थाखायनो आं दा थांनो ओंखारदों। आं नै दा फुंनि माबा जाबाय, 8 जाबाय, 8 o'clock जाबाय। ओमफ्रायो जोङो दा 12 सोआव ओंखारलांसै बिनिफ्राय न'आवहाय। स' गाइस, अन्नानै जाय आंनि बे सिगांनि भिडिअखौ बे रपवे गाखोनायखौ नायाखैब्ला अन्नानै नायना हैदो। स' गाइस, सापर्ट खालाम आंखौ, आं जाहाथे नोंसिनि अननायजों, नोंसिनि मटिभेट जानानै आं बिनिफ्राय जानसिन जायगायाव थांनो हायो आरो नोंसिनि गेजेराव आं मोजां मोजां भिडिअ लानानै फैनो हायो। अन्नानै जाय साबस्क्राइब खालामाखै खालामना हो, भिडिअखौ नायाखैबा जोबजासिम नायनानै हो आरो शेयार खालाम। गाइस, थ'दो बिदिब्ला देरि खालामाजासे मा होनो, लेट्स गो। गाइस, दाबो 8थाल' जादों। खुलिदोंना खुलियाखै मिन्थिथ'आ। जायखिया थांनायसै। खुलियाखैबाथ' खुलियासै। सिगाङावनो सरि बिग्रोनाय थाबाय। सरि गाइस, आङो देखायनो हायासै नोंसिनो, मानोना जोंहा दा थांनायनिबो सम जाबाय, थाब थांनांगौ न'आव। जोङो 12थायाव थांनायनि टारगेट लादोंमोन, खिन्थु जों दा 10थायावनो ओंखारलांसै। मानो होनोब्ला दा मोनाहैगोन ना, बेनि थाखायनो 10थायावसो खुलि जाहैदों, गभर्नमेन्टनि ना, 10थायावसो खुलिनो। ओमफ्राय दा जोंथ' 10थासिम नेनो हाला, दा थाब थाङाबा मोनागोन, बेनि थाखायनो जों दा थांसै आरोना। स' गाइस, निमाहा होदो, आं देखायनो हायासै। थेवबो आं थांनायखौ आं भिडिअ खालामलांगोन। मैया माने दाख्लै फैनायखौ आं भिडिअ लाबोखायाखै, बेनिखायनो आं दा थांनायखौनो भिडिअ लालांसै। गाइस, अन्नानै नायलांदो जोबजासिम। नोंसिनि थाखायनो फैदोंमोन आं ब्लग बानायनो थाखाय, खिन्थु आंनि थाखाय आं बेस्ट साननानै लायासै आरोना। ट्राइ खालामगोन आं नेक्स्ट टाइमाव फैफिननो बिनिफ्राय साबसिन जायगायाव। गाइस, स' बिदिब्ला जों थांसै। गाइस, नैबाव एक्सिडेन्ट जादों जोंनि मेगनावनो। बेनिखायनो गाइस, जायफोरनाखि बाइकजों ट्रेभेल खालामो बिसोरो गावखौनो एसे केयार खालाम। नै बाइकखौनो मानखोबाय कारा। गाइस, आङो भिडिअखौ बिनिफ्राय गोलाव खालामनो हानाय नंला, मानो होनोब्ला आं गारि गाखोनो हाया।
बेनो आंनि फार्स्ट टाइम आरोना बिदि गोजान गारि गाखोनाय। आं मालाबाबो बिदि कार बास बिदि अट' बिदि विंगार गारिफ्रा बेफोरखौ आं एथ'ग्राब गोजान गाखोफेरा आरो आं गाखोनोबो हाखाया आरो आं गाखोखायाबो बांसिनानो। बेनि थाखायनो आं भिडिअ खालामनायाव बिराद खस्थ' मोनबाय। आं बिराद गबानो ओंखारो आरो मबाइल नायबानो बिराद गबासिनो ओंखारो, खर' गिदिंजोबो आरोना। आं थांनायावबो खुनुरुखुमसो थांनो हाखादों, भिडिअ खालामलांनो हाखायाखै आं। आरो नै दा फैनायावबो आं भिडिअ खालामबोनो सानदोंमोन खिन्थु जायासै खालामनाया। माथो खालामनो, हुदा गैयाना, बांद्राय गारि गाखोनाय जायासै सिगांनिफ्रायनो। आं बांसिन बाइकसो गाखोयो गोजान गोजान थांबाबो। बेनोखि लोगोफोर जायफोरनाखि गारि गाखोनो हाया, बिदि कार सार गाखोनो हाया, बिसोरो बिदि कार एरि गाखोनानै गोजानाव थांनायानो साबसिन। जुदि नों थांनो गोसो जाथारदोंबाबो ट्रेनफोरजों थां, बेफोरनो मोजां आरोना। जुदि नों गाखोनो हाया गारा थांगोन, नों बिराद गबालांगोन लामायाव, जेबो जाहैया, इन्ट्रेस्टआनो मुडआनो बायहैजोबो। बेनि थाखायनो आं बिराद बायो। आं थांनो लुबैनाय थांथारदोंमोन खिन्थु जायासै। गाइस, आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आं भिडिअखौ मोजां खालामनो हायाखिसै, निमाहा बियो लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै जुदि एसेबाबो मोजां मोनदोंबा सापर्ट खालामगोन होननानै। गाइस, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।